मा मैगं सायगासिनो नों गोलाव गोलाव? जोगोनार बिजौ एकदम गोलाव गोलाव नै। दायो नाजों संगोन आरोना बेखौ जोगोनार बिजौखौ नै सायखांबायानो आं बुरजायैनो। माना लाबोदो? माना लाबोदोंथाय नायाखैनो आङो र' इयाव दङ। इखो जोगोनार बिजौखौ सायखांबाथाय नाखौ सुनानै ओंख्रिखौ संखानोसै आङो। ओमफ्राय नोङो आंखौ अनोबाथाय लाल साहा एसे फुदुंनानै लायदो। साहा लोंखांनानै ओमफ्राय आङो संनोसै आरो ओंख्रिखौ। ओंख्रि माने थेब थेबसो बानायगोन, बांद्राय लाव लाव बानाया ना। जोगोनार बिजौजों नाजों गोथावनो संसै। नों जागोन ना जाया? जागोन। गोथाव जायोथ'। दायो हासबेन्डआ लाल साहा फुदुंगासिनो आरोना सानैजों लोंनो थाखाय। आंहा जोगोनार बिजौखौनो बासिखाङाखै दाबो। जाबाय दे। नै बासिखाङाखैनो आंहा जोगोनार बिजौ एसे दंबावो। नोंथो से दोनियावनो आं लागोन दे। साहा लोंनानै मैगंखौ माबार सायफिननोसै। ओंख्रि संनोसै ओमफ्राय। दोन। जागोन ना नायसं? एवफ्रामगोनल' नालाय। ओंख्रियावसो होगोन नालाय। जाबाय खोमा। एवजोब्बाय? दंबावोथ'। दिनैसो ना सें ना? बाबाया बायना लाबोनायखौसो मोनजानोसैहाय दिनै। जारिजों फुदुंनायबा जि गोथाव जागौमोन ना? जोगोनार बिजौजों लांसै। नाखौ एवगासिनो ओमफ्राय दा आं संनोसै। हौवाया एवना होखांबाय, दायो आङो ओंख्रि संनोसै आरोना लोगोफोर। जोगोनार बिजौजों ना। एवगासिनो नै जोगोनार बिजौखौ। हालदै संख्रै हरबाय। सामब्राम गुफुरखौ देबाय? देबाय दं। सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु एसे देनो होदोंमोन आं हासबेन्डखौ। मोदोमफ्रुनो संनानै जानोसै। नायाबो एकदम खुरै गेदेरजों खुरैसेखा। दे फटाफट सं। सामब्राम गुफुर बानलु देनाया? देबाय दं। बारा गेब्लेलायबाबो जागोन माथो। जाबाय? एसे देबाव। सामब्राम गुफुरखौबो एसेल'थार होबाय। जायो। दे। नै गालाय गुजाय मैगं सायनाय माखासे सिबनांगौसो आंहा। दे माबा देनानै लाबो। हरदो। दैया हरबाव एसे ओमफ्राय। एसे हरबावदोब्रा। जाबाय। नाया हरदो जाबाय। नाखौबो हरखानांगौ? ओइ प्लेटखौ गंसे हरनाय, बैखौ हरनाय प्लेटखौ। ना एवनायखौ बाबानो बासिना दोननि आङो फ्राय एवनायखौ। गोजा गोजाया। नों जागोन ना जाया? एसे मोनजागोन जागोन। जाबाय दे ना? नैलाय। बबेयाव नैयाव? खामहोलायदो नाखौ। फ्राय आंथ' फ्राय एवनायखौ। जाबाय दे जाबाय। ओंख्रियाव होनांसिगोन। दैयासो खम जागोन नामा? जायाहाय मा खम जानो, जागोन दे। खोबना होनोसै।
खोबना दोनदो ना एवनायाबो जाबाय होमबालाय गोदौबानो होनबानो जाबायथ' जिउआव सासे जोहोलावखौ नोजोर होबाय आं आंसो बानायनो नागिरबाय दङ इखो रिल्सखो गाबोन बानायनांगोन र' सल'खौ मोजांथार खोनादां नै ओंख्रिखौ नायद' जाबोनो जायाखै आरो फोरानबावनांगोन नामा जागोन दे गोथाव नुबाय ना साखिनायनि र' अके संख्रि नाङाखै जागोन दे बांद्रायनो होनाङा बारा दे जाद' जादो जेबो सङासै आरोना लोगोफोर दिनै दालिबो संनाय जायासै जाया होननायखाय जाग्राफोरखौ सोंना नायग्रोबाय आङो ओमफ्राय जोगोनार बिजौजों नाजों संबानो जागोन होननायखाय आङो बेलेग जेबो भाजाबो एवासै ओंख्रिबो सङासै आरोना लोगोफोर ना फ्राय मानैसो एवनाय नै जाया आङो ओंख्रिनियानो जागोन आंना जा नोंसोरो हर बानलुआ सुना दोनखानायानो गोथाव जादोंना जायाखै खोन्थाग्रो जादो जाया गारा जादो होनबाय नामा ए जाखांबाय खबसे जानोसै आरो होमबालाय आंबो गावसोरनो जेबो संनांला होननायखाय आंहा जोगोनार बिजौजों नाजोंल' संबाय अखा हाबायहाय गोसानो हाखाबाय